ড্ৰাগছ বহুত দিনৰ পৰা বেপাৰী কৰি আছিল নেকি? বেপাৰ নহয়, মই খাবৰ কাৰণে লৈ আহিছিল। কিমান তাত ধৰা পাইছে পুলিচটো? হা? কেইটা ধৰা পাইছে পুলিচটো টেমা? মই 3টা টেমা লৈ আহিছিল খাবৰ কাৰণে। মই আৰু এটা লগৰ আছে হাইতা নামৰ, আমি দুজনে খাবৰ কাৰণে লৈ আহিছিল। আপুনি আপোনাক যে ডিলাৰ বুলি কৈছে, আপুনিতো বস্তু চাপ্লাই কৰে, এইটো কি কি জাগাত আপুনি চাপ্লাই কৰে? মই চাপ্লাই নকৰে, আমি ইয়াতে খাবৰ কাৰণে দুইজনে খালি লৈ গৈছিল, যাই ৰুমত খাবৰ কাৰণে খালি মই বহাৰ পিছতে একটা টেমা খাইছিল, 2টা আছিল, তেতিয়াই দেখি ল'ৰা কেইজনমান আহি গৈছে। কেনেকুৱা লাগিছে আজিতো আপোনাক পুলিচটো ধৰি আনিছোঁ? বেয়া লাগিছে। কিয় বেয়া লাগিছে? আগত চিন্তা কৰা নেকি আপুনি? এনেকুৱা কাম কৰিলে পুলিচ তাত ধৰিব বুলি আপুনি আগত জানা নাছিল নেকি? কাম কৰিলে মানে কি, এইটো মই একচুৱেলি খোৱাই কি মই নিজে কি হৈছোঁ, আজি এসপ্তাহ 10 দিনমান আগত মই মেডিচিনো লৈ আহিছিলোঁ এইটো কি এৰাৰ কাৰণে। কিন্তু ক'ৰ পৰা আনে বস্তুটো? ক'ৰ পৰা আনে? এইটো ইয়াতে চাপৰা কাটাটো পায়। কি নাম? কি নাম? নাম নাজানে মই যায় কাৰোবাৰ লগত যায়। এনে কিমান দিনৰ পৰা আপুনি এইটো ইউজ কৰি আছে? মই আজি হৈ যাব 6 মাহ এনেকুৱামান হৈ আছে। মই আপুনি লগৰীয়াৰ লগত থাকি এনেকুৱা হ'ল না নিজে মানে এইটো? নাই, মই মানে যে গুৱাহাটীত যেতিয়া ফাৰ্ষ্ট মই জিঅ'তে দেখি জব কৰি আছিলোঁ, পিছত মানে যেতিয়া এইটোৰ কি লাগি গ'ল, পিছত লাহে লাহে মানে যে বেছি হৈ গ'ল, হোৱাতে মই লাষ্টত এতিয়া ঘৰত আহিব লগা হ'ল। মানে এইটো নল'লে থাকিব নোৱাৰোঁ। কি জেগাত ধৰিছে আপোনাক? হা? কোনটো জেগাত ধৰিছে? ৰুমত ধৰিছে। কোনটো ৰুম? কি কাম? ৰুমত গৈছিল, মই দেখি মানে লগৰ ৰুমত দেখি বহি খাই আছিলোঁ, মই আৰু লগৰটো খাই আছিলোঁ, তো তেতিয়াই আহিছে। আপোনাৰ লগত খোৱা লগৰীয়াবিলাক আপোনাৰ লগত কেইজন আছে আপোনাৰ কণ্টেক্টত? মোৰ লগত আমি আছিলোঁ 3-4 জন আছিলোঁ। ইমাক ওলাই দিছে দেখি পিছত ধৰিলে। কি জাগাৰ নাম কি আছিল বুলি? গুৰু নানক নগৰ। ঠিক আছে। नेसनेल लेभेलनि गोबां मानसिफ्रा दिनै गोबां रोखोमनि बुंस'नो हायि, माने बुंनो थाङोब्ला मा बुंबावनो, खुगायाव रावानो गैला। बेफोरबायदि दिनै गोबां माने समस्यायाव गोलैबाय। दिनै जोंनि बर' समाजखौ मोजां फोसाबनो थाखाय बा मोजां बानायनो थाखाय दिनै जोङो मोनसे टिम बायदि दिनै जोङो दानानै दिनै जोङो ओंखारगासिनो दङ। आरो बेवहाय जोंल' नङा बा आंल' नङा, बेवहाय जोंनि ब्रादार अफिसार दं, बेजों लोगोसे बनसुनि प्रेसिडेन्टफोर दङ, आरो बेयाव NLFBनि सेंग्राफोर दं, आरो बेजों लोगोसे बिभिन्न रोखोमनि दिनै यां जेनेरेसन लेभेलनिनो माखासे जि प्रब्लेमखौ सल्भ खालामनो थाखाय नाजागासिनो दं, बिथांमोना हेल्प खालामदों। आरो बिथांमोननि जि मावनाय, बे बिथांमोननि मावनायखौबो आं रोजा रोजा साबायखर, आरो अरायसम बिथांमोना हेफाजाब होलायबाय थागोन होननानै आं सानो। आरो मोनसे खोथाया बेनो जे जोंनि बर' समाजाव लाइमोन आरो दानि जाखांफुनाय सेंग्राफ्रा दिनै गोबां माने समस्यायाव गोग्लैबाय। दिनै जानायजों लोंनायजों दिनै गावनि सेहेराया माबोरै जालांखो, दिनै बेफोरखौ बुंनो हायिबायदि दिनै जाबाय। बेनि थाखायनो आं खावलायदों दिनै रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबाय गासैबो गावबा गावनि फिसाखौ, गावबा गावनि जोनोम होनाय फिसाखौ दिनै मोजां लामायाव दिनै दैदेनलांनो थाखाय आं खावलायदों। आरो जों जि खामानि मावगासिनो दं, बे खामानि मावनायाव जाहाथे न'खरनिफ्रायबो आरो सोरबा गामिनिफ्राय जाहाथे हेंथा होआलाबा, जाहाथे जोंनि खामानिखौ जोंनो मावनो होयो आरो जोंनो सापर्ट खालामो। आरो जोंनि बे मावनायाव गोबां जोंनि बर' हारिनि लिडारफोर दङ। दिनै बे लिडारफोरखौ आं खावलायदों, जोंनि बे जि मावनाय, बे मावनायाव लिडारफोरखौ दिनै जोङो सोरबा लिडारजों आरो सोरबा राजनितिनि लिडारानो होन, सोरबा मास्टार होन, सोरबा अफिसार होन, बिथांमोनजों जों सावरायगोन। आरो बिथांमोना जाहाथे जोंनि जि सावरायनाय, बेयाव जाहाथे बिथांमोनाबो सापर्ट खालामो। दिनै जोङो गाबोन साननैसोनि गेजेराव आरो जि जोंनि बर' हारिनि बा जायखिजाया जाथिखौ दिनै फोजोबस्रांनो थाखाय आवगायगासिनो दं, बिथांमोनखौ जों हमनो थांबावगासिनो। आरो बिनि गेजेरजों आं जोंनि रायजो राजानि जानानै बा आंनि जानानै बा सारमोननि जानानै आं बेखौनो खावलायदों, जोंनि माखासे लिडारफोरखौ जोंखौ सापर्ट खालामनांगौ। आरो जों सारमोनजों जोङो टक जिरायगोन, आरो बे टक जिरायनायाव सारमोना जोंखौ माबायदि बिथोन होयो आरो बिथांमोना जोंनो मा पावार होयो, बेखौ जोंनो नांगौ। आरो जोंना मेन दायथ'आनो जाहैबाय जों समाजखौ फोसाबनाय। मेन जोंनि थांखियानो जाहैबाय सोरनिबा फिसाखौ, लाइमोन सेंग्राफोरखौ मोजां लामायाव दैदेनलांनाय। दिनै जोङो लिडारफोरनि माखासे
माबायाव जोङो दिनै आसा थाबावबाय आरो जों दिनै जाय लिडारखौ जोङो थांखिनानै जाय लिडारफोरजों जोङो थांनानै जों सावरायगोन जाहाथे बे लिडारफोरा जोंनो जि पावार बे पावारखौ दिनै जों होगोन होननानै जों आसा खालामदों आरो सोरबायदि लिडारा जोंनि बुंनायखौ बा जोंनि सावरायनायखौ बा जोंनि टिमखौ गनायो आरो मावनो थाखाय बिथोन होयो नेक्स्ट टाइम आरो जेब्लानाखि जोङो बिथांमोनखौ मिडिया बिथांमोनखौ जों लेंहरबावगोन बेवहाय उमुक सारा जोंनि बे खामानियाव जोङो सापर्ट दङ उमुक सारा जोंजों माने बे खामानियाव जोङो सहाय होदों होननानै जोङो बेखौ जों मिडियानि गेजेरजों जों रायजो राजानो जों दिन्थिबावगोन आरो जों फोरमायबावगोन दिनै दि नोंथाङा सासे ड्राग्स लाग्राखौ नोंथाङा हमनो मोन्दों बेयाव नोंथाङा माबायदि थासारियाव नोंथाङा हमनो मोन्दों आरो बबे जायगानिफ्राय हमनो हादों नोंथाङा बेयाव जोङो बेंटल गेटनि बङाइगाव आउटपस्ट गोलैयो नर्थ बङाइगाव जि थाना दाख्लै जि थानायाव जोङो माबादोंमोन बे थानानि आउटपस्टआवनो आरो बियो बेंटल गेटनि एसे खोला बेवहाय थायो जाहैबाय जोंनिनो बर' हारिनि सासे लाइमोन सिख्ला आरो बेयाव दङ जाहैबाय सासे बांगाल मुस्लिम जाथि जि जाथिखौ आङो मोनबाय बे जाथिखौनो आं खोन्थाबाय दिनै जोंनि बर' हारिया गोबां बिदिनो सोरबा जाथिजों दस्रा हारिजों बेफोरबायदिनो देहानि सोमोन्दो जोङो हमनो मोनबावदों आरो बिथांमोनखौ नोंसोरो नुगोन आरो बिथांमोननि नामफोरखौ आं मिथियाखिसै दिनै जाय बिथांमोना दिनै गोबां बिदिनो दस्रा जाथिफोरजों थांनानै बेफोरबायदिनो गाज्रि सोमोन्दोआव थानाय बेफोरबायदिखौबो जोंनो मावगासिनो दङ आरो जाय बिथांमोना दिनै इउनाइटेड फरामनिफ्राय मोनसे गोख्रों राहा मोनसे लादों बिथांमोननि लानायाव जों सापर्ट दङ आरो जोंनि बेसेबां मानि यां जेनेरेसन लेभेलनि मानसिफोर दङ जों गासैबो जों सापर्ट आरो बिथांमोननि मावनायाव जोङो अरायजों सापर्ट खालामगोन आरो जि बिथांमोना सोंदों जि जायगायाव बेखौ मोनदों बेवहाय जोंनि बर' हारिनि थाग्रा रुमावनो बे मुस्लिम माने मुस्लिम हारिनि सासे सेंग्राखौ जोङो बिनि रुमाव जों मोननायखाय जों हमनानै जों पुलिसनो गथायबाय सरकार आरो आथिखालनि सरकारजों लोगोसे पुलिस प्रसासनखौ नोंथांमोनजों हेफाजाब होनो मा खावलायगोन दिनै आङो बेखौनो खावलायदों दहायबो आं बुंखाबाय जोंनि सरकाराव थानाय जाय लिडार सारमोनखौ आं खावलायदों जोंनि माखासे मावनो थांनाय समाजखौ फोसाबनायाव सारमोना दिनै लिडार जादोंबा निस्सय जोंनि समाजखौ फोसाबनायाव दिनै सापर्ट खालामगोन आरो पुलिस प्रसासननि बेलायावबो आं बुंदों जि जोंनि टिम आरो दिनै इउनाइटेड फरामान होन बनसु होन सोरबा आबसु होन सोरबा इउटुबार होन मिडिया होन गासैखौबो बिथांमोना सापर्ट खालामनांगोन आरो मिडियानि गेजेरजों जों बेखौ मोननो हायो जों गोबां बबेबा जायगायाव जाथाय जायो जों बेखौ मोननो हायो बेनिखायनो जों सापर्ट खालामनांगोन आरो सारमोनखौ आं खावलायदों आंनि जानानै बा जोंनि टिमनि जानानै दिनै रायजो राजानि जानानै सारमोनाबो दिनै बे जि समाज फोसाबनाय आरो जाथिखौ फोसाबनाय हारिखौ फोसाबनाय सारमोनखौ जों सापर्ट खालामनांगौ बा जोंनो पावार होनांगौ होननानै आं बेखौ रिकुवेस्ट खालामदों आरो डिमान्ड खालामदों आरो जाय सारमोनजों आं थांगोन बे सारमोनजों थांनायाव सारमोना जोंखौ मोजां रेसपेक्ट होनानै जों रायज्लायगोन होननानै आं सानदों आरो पुलिस प्रसासननि बेलायावबो आं बुंनो सानदों पुलिस प्रसासनाबो जोंनि खामानि मावनायाव जोंखौ जाहाथे हेंथा होआ आरो जोंखौ माबा मोनसे बिपदनि बेलायाव जोंखौ जाहाथे माबा मोनसे जोंखौ खैफोदाव खोख्लैया आरो जों फुल पारमिसन लानानैसो जों जेखि जाया जायगायाव थाया मानो बेवहाय जोङो पारमिसन लादों आरो बिथांमोननि दैदेननायाव आरो जोंनि समाज सिबियारि जिसुआ सुमफ्रामारि बिथांनि दैदेननायाव आरो जोंनि लेडबिनि टिम दैदेननायाव बनसुआ जोबोद गोजोननाय दं बिथांमोना जे मोनसे साक्सेसफुल मोनसे हाबाफारि मावदों बिथांमोना जे ड्राग्स टिमखौ हमनो हादों ड्राग्सनि फारि फारि बे खालामग्राफोरखौ सानफा हमलांगासिनो दङ बिथांमोना मावनायखौ जों बनसुनि जानानै बिथांमोनखौ धन्यबाद होदों आरो बे हाबाफारियाव बनसुआ स्ट्रंलि बाहागो लागोन आरो जाय बिथांमोननि गार्जेनफोरा दुखु मोननो हागौ जे जोंनि गथ'फोरखौ हमदों गथ'फोरखौ हमनानै बुला बुलि खालामदों होनना बिथांमोना दुखु मोननो हागौ बाव दुखु मोननांगौनि खोथा गैया बिथांमोनानो बुजियो माबायदि खस्थ' मोनो जेब्ला बिमा बिफाया उपद्रब खालामजायो बे ड्राग्स जानो थाखायनो 4,000 5,000 जेब्ला बिजानो न'आव टेबोल बुखाहोयो मबाइल बुख्रुबहोयो गय बागान फानहैयो बिथांमोना बुजियो दुखुखौ बे दुखुखौ बुजिसेयावबो जुदि खामानि मावना बिथांमोना जुदि दुखु फोरमायोब्ला बे जोंनि थाखाय मोजां लक्षन नङा बे समाजा गोदोलांनायनि समाज हारिया गोदोलांनायनि समाज बेखायनो आं खावलायगोन साफ्रोमबो आफादखौल' मान नेबाय थानो नोंसोरबो फै जाय बिथांमोना ड्राग्स जादों बिथांमोना भुक्तभुगि मिथिगौ माबायदि फैसा खुरो बिमा बिफायाबो मिथिगौ माबायदि खस्थ' जायो बिथांमोना
आरो जायफोर बिथांमोन मेगनजों नुनानै दङ नायगासिनो दङ न' उसुंनि सेरनि मानसियाबो बिथांमोना नायना थायो जे बिदिनो न'खर मोनसेया ड्राग्स जागासिनो दङ नेवसिनो नागिरो मुगैनो नागिरो नों बेखौ मुगैस्लायस्लाय नांगौबा बेनो मदद हो मरेल सापर्ट हो खामानिखौ बोरै मावनांगौ दा बेखिनिफ्राय बारग'नो थाखाय लामाया मा बेफोरखौ सुबुरुन हो बिथांमोननो बखिनायखौ गारनानै दा ज' मावलायनायनिसो हाबा खामानि मावनांगौ बेखौ आं खावलायगोन बुनसुनि जानानै आरो फैगौ समावहाय गासै जोंबो जयै खामानिखौ मावगोन जाय बिथांमोना